खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर इसोरनि अननायाव ओमफ्राय गिबियावनो बुंखानाय जासिगोन आरोना लोगोफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांदो आरो चेनेलाव जायफोरा गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै होदो नुसनबायदोंब्ला आरोना लोगोफोर आंबो थाबैनो माने दावगालांफिननो हानाय बायदि आरो ओमफ्राय माखासे दाख्लै बिबिनि पार्सेल मोनफैनायफोरखौ मा होनो भिडिअ लानाय दं आरोना लोगोफोर बेखौनो नोंथांमोना एसे शेयार खालामनो होननानै इन्ट्र' लालायबाय आरोना लोगोफोर अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो थ'दे आरो नाय लोगोफोर बियो बेबिनि बाग्रा दिनै मोनफैबाय बिबिनि बाग्रा ना बिबिखौ बाग्रा बेबिखौ बाग्रा बे हारसिं बागोन नामा नङासो बिबि ओमफ्राय इयो आयं लाहानि मुस्रि थांगौ र' खालामजानो आंनि हरखौलाय बेयाव बेबिखौ लागासिनो थांगौ आंनि हौवाखौ खाथिना जानो गिबाय नामा आजानि बाबा आजानि बेबिनि बाबाखौलाय बेगा बानो माबा बावदों बियो मैया बेलासियाव मोनफैदोंमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय दिनैसो एडिट एसे बानायनो सोलोंनायखाय एडिट बानायबाय आरो आङो जे बासिनबाय बेखौ इयो गबाय मारिबा ओइखौ होदोलांदो माखासे थानायखौ जेरा नाङोना बावदो सरि हनोखि आंबो लोखिसो रानदोंना बन्द' मिथिंसो बाबाय आरो नायलाय स्कुल बेग लांजागोनथ' आङो स्कुलाव लांजाब्रबबायनो होमबालाय मानोथो बादों जि वा मास्टार उल्था उल्थासो बायो बैसो खर'थिं थायो जा इउज खालामफेराखै नालाय बेफोरखौ रोंलाय लाङा गथ'खौ दोनसिगोन आरो ओमफ्राय ना देलाय बानायनि बेसेलाय नायनो ओइलाय दं दा Benar nak agak ber. Ayah kalau ada berapa? Gimana? Boleh. Boleh juga. Boleh juga ada. Kita nak minang. Gimana dia macam apa? Ada juga ni. Oke yang ini sehingga kita lagi cuci. Kerja. नै जाना गथ'नि उन्दुग्रा लायनाया अखा सिजाबोलायबाय माबा सेन्टारसिम फैयो न' खाथिसिम दाना बबेसिमबाल' फैयो होननानै लायहोगारबाय आरो पार्सेलाबो सिजोब्बायसोदां माबायाबो रेनकटखौबो गाननानै थाङासै गावहाबो
아니. 소스를. 같이 돼. 보자. 자, 레디. 이거 하이는 이름을 가요. 람부. 샵샤클라. 샵샤클라. 그래서 안에 쓰이는 거 있어. 가자. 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 칼라라이 캔 피디구나. 언니가 따라하는 피크가지고. 와우, 베비니. 와우. 아, 맞다. 단추마. 베비 그다음에 피아버지 자자기 나오셨어요. 마마 날. 날 해줄래? 날. 마요바 모장 작은 저기 같구나. 마요바 모장. 마트 마자 가방 와. आंलाय फिटिं खालामफैनांगोनदां न'आवसो सानदोंमोन आंबो सानदोंमोन आइ साथाम दंलायबावो नामा वा मोनामसुगारदोंहाय खिनो कार्टुना आया प्लास्टिक बुंखायो अ माबानांगौसो लगायनांगौसो नुबाय साखा गैमाराना साखा थाबा मोजां जागौमोन बिसिबां नुबाय थायो आङो उनेलफोरनि मानसिफोरनाव बिदि नारो ओमफ्राय बिदि नारो साथासो नायो बाबा साथा नङादां बैनि हिनजाव नो लाथ'ला दोनै आं मोजां गाया दे बियो मोजां 이렇게 샤트라고 누군가 샤트가 이렇게 와 몸도 끈시다 우리 작은당 담으라면 아니야 뭐요? 아기나 Ui, ang din ko maba. Din ko makan siringan. Bisir pa bawa din ko makagan ng. Ande. Guru sudah palo. sana butuh semua nak hak dia saja sini cewek Benar, iya benar. ini benar Tapos sabi na si isa loko na yun isa loko bunin lang na macam ba mama apa di sana boleh nak oblah bunin juga sih dah nilai juga tu bunin lah ina mari sini nang nilai nak bunda bunda
Ama nोंना इखौनो साथा नामा जोंना साथा नामा इखौनो खनथ' मोजांखौनो नुवाखै आंलाय एलाय सोनाय दंखायो मायो माइलि ए हासिनायाव होनो बेबिनो जाबायना इयो माथो गोलैहांसो जाहाना बेबियानो गोलैलायगोन बे बेबि wow so beautiful Iku hoग्रोनांगौ ब्रा ओमफ्राय बेनि उनावसो होनांगौ दा ओला मुस्रिखौ इयावसो होखायो बाबा नैयाव होयो नै इयाव होयो ओइ नै इयाव होखानाय दं सिङाव नङालै नै इयाव मिथिसो होखायो ब्रा इयावसो होनो नागिरदों मालाय गोजौआव थाबोबा थाम्फैयानो बाजोबगोन गोजौआव बेयाव सुरानोसै ओहो इदि नङा इसाना मालाय औवानि बनायनायसो इसाना मालाय हेबखानायसो ना इसाना मालाय हेबनाय दंखायो अब्लाबो बेलेग मडेलनिसो मुस्रिया स्कुलसो आलायगोन ना बाहाय स्कुलाव पुटि ओइ आलाय मारदोंसो आंलाय नंदोंमोन साइस फैखागोनलै फैसायानो एथ' बुरजा थांबायना दाना मामा जाबाय दां माथो ओइ माथो जाबाय दांलै साजोबाखैसो लालालै जाबाय हाबा नै फुथुथारबाय आरो माबानानै फिटिं खालामखानाय नालाय बिफाया फिटिं खालामना गालांबाय एखेबारे फुथुथारबाय गैला गाबबाय दा